लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पेजआव गोदानै बरायबाय आरोना वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि पेजआव बरायबाय आरोना लोगोफोर दिनैसो आं ब्लग बनायगोन आरो माने भिडिअ लं भिडिअ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जों मोसानो फैनाया खानब्रै दिनैसो खानब्रै जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनैसो भिडिअ बानायगोन गगा मोनजोब्बाय सेस सालिया दुला जायै जायै ओमफ्राय जोंनो दिनैसो दख'ना होदो आरोना दा आं आनबक्सिं खालामनांसिगोन बे आसान ओमफ्राय ब्लाउसफोर ओमफ्राय बे माला लोगोफोर बे दख'ना दख'नानि सिङावहाय दै फाखादो बेयो रेगे-रेगां ओमफ्राय बे आर'नाइ गोथां ओमफ्राय बे आर'नाइ गोजायाव गुमु दादेरनाय गोमो ओमफ्राय बे दख'ना थांना नायनो हागोन रेगे-रेगां आर'नाइ बे ओमफ्राय बेबो आर'नाइ ब्लाउसआ बडि केयारना गगाबाना जालिया आरोना लोगोफोर मोसा मोसा दुलि हाबजोबनानै खिथिगोन आरोना नै सिम्पल आरो बडि केयार बे जाबाय आसान बे आंनि आखायाव हाबगोन ना ओमफ्राय बे खोमानि खेरा कानफुलि ओमफ्राय बे माला ना बोदोनि माला बेसेन ओमफ्राय ini type dia sangat ada
गगा मोनना जालिया आरोना लोगोफोर मोसानानै दुला हाबजोबनानै नोंथांमोना नायनो फैनांगोन 17 तारिख खालि जोंनि मोसानाया जोबगोन आरोना लोगोफोर फाइनेला नरेन्द्र मोदी बिथाङा नायनो फैगोन नोंथांमोनाबो लानानै जाबाय दे नायनो लागै 17 तारिख खालि आरो सोरनोबा गेट पास नांगौबा दानो होबाय थादों आरोना फ्रियाव देनां फैसा लाबाय बायगोन नामा मिथिया खिन्थु दा गेट पास फ्रियाव होबाय थादों आरोना फेसबुकआवबो होदों नोंथांमोना फायनानै लांफैनो हागोन नलबा सोरबा मोसानाय दंबा आधार कार्ड जेरक्स खालामना होबानो मोनगोन होनदों आरोना दा जेनेबा जाय मोसादो बिसोरनि न'नि मानसिफ्रा सोरबा दानो गेट पास फ्रियाव नांगौबा लांफैनो हागोन सोरबा नायनो फैनोबा उनाव फैसा लाबाय फैनो हागौ 17 तारिख खालि आरोना लोगोफोर बाय बाय